हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंथ' ओंख्रि संनाय मानायनिबो भिडिअ बानायोमोन नालाय सिगांफोराव, ओमफ्राय दा साननैसो बारा इदि ओंख्रि संनायनि भिडिअ बानायनाय जायाखै नालाय, ओमफ्राय आङो दिनै मोनसे ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरोना। थास' बियो मा थास'थाय दाखालि बावै जोंहा बिजावजालिया खानानै लायदोंमोन, ओइथिंजाय बारियावनो दङ। ओमफ्राय दा बे थास'आबा संबाबाबो माना आरो, ओमफ्राय नायलांदो होनलाय भिडिअखौ। हाय मावजियाबो अयथासारसो खिथु होद फुलफोरखौ एसे देखायनोब्ला सेस्लाबो सिबाखै, खिन्थु थास'खौसो लायग्रोना दोनफायनोसै। थाम्फैफोर थायो नालाय, थाम्फैफोर अरलाबायगोन, बिनिखायनो लायग्रोना दोनफायनोसै आरोना। दा मबाइलबो हमना होग्रा गैया, रावबो गैयाना, आं हारसिं। मबाइल हमना होग्रा गैयाबाथाय भिडिअ लानोबो एसे प्रब्लेम जायो न', बोरैबा भिडिअफोरखौ बारा मोजां जानाय बायदि मोना आङो मबाइल हमना होग्रा गैयाबा। माथो खालामनो, उपाय गैया, भिडिअखौथ' लानो गोसोथार नालाय, बिनिखायनो लानोसै आरोना, मोजां जायाबाबो। नै बेनो थास'आ, मा थास'थाय नामाबो, ओमफ्रायो फांसेयानो थोगोनदां। फांसेथ' नङा, दांसेसो होनगोन नामा, बिदिखौ दांसेयानो थोगोनदां। ओमफ्रायो बेखौबो होनदों नामाथाय, गोसोम होननाया, बेसो गोसोम थास'आ। नै जिखिजाया हानानै लांसै। थाम्फै दंसोयोहाय, हैद मिथिना लाना खर'आव थाव नांजाबाथाय सेस। आं थास' दाननायखौथ' नोंथांमोननो देखायनो हायासै, माबोरै दाननानै लाबोखो। ओमफ्राय नै थास' गोसोमखौ मोननै लाबोबाय, बे मोननै, ओमफ्राय नै बेखौ मोनसे लाबोबाय आरो। थोगोन ना थोआथाय मिथिलायलांला। हास'ग्रोनानै लानोसै नै। थास'नि नामाबा मा नामथाय बियो, मिथियाना आं बारा सिनायस्राया एखेखायनो। मैगंखौ हाखांबाय नै आङो, ओमफ्राय दाथ' मोनायाखैबो नालाय, सानसो, बेखौ मोनायावसो जागोन ना जाहा। संथ'आ आरोना बेखौ आङो। बेखौ संनायनि सिगाङावनो सेस्लाफोरबो सिबाखैना, सेस्लाफोरखौनो एसे सिबग्रोनानै लानोसै। जिखिजाया मैगंखौ एसे रेडि खालामनानै दोनखाबाय आरो। गोरों बे अनजिया, मोना गुना मैगं नागिरनो डिस्टार्ब जायो नालाय, बिनिखायनो एसे रेडि खालामनानै दोनखाबाय। दै गांसथोहाय, दै फुदुंना लोंनो। सेस्ला सिबखांनानैसो नै दैया लोंनो होननानै फुदुंनाया बावगारनानै दङ, ओमफ्राय दासो लोंनो लानोसै आरो। खामसङाखै, आयु नायलाय लोगोफोर, मावजि मेगना अयथासार हामा जोंखाय गिलु बालु।
ओरैबा हारसिंखाहाय अनजिया किलु आलु देखायबाय थादों आंनो मेगनफोरखौ संख्रि एसे होनानै लोंनो नागिरदों है मानो ब्लार ब्लार नुदों जियारा मोनोना आङो बेबायदि संख्रि होनानै लोंनो दैखौ अयथासार टेस्टी नै लोंजोबथारबाय आं गोथावखाय मैगङा रानबाय नामाथाय आंना ओरैनोथ' आं बेयाव दै होआखै आरोना बे थास'आनो बिराद दै ओंखारखायो नालाय ओमफ्राय बिनि दैजोंनो फोमोनबाला जानो गोथावसिन जायोनो नै रबजोब्बाय ओमफ्राय आं नै सामब्राम गुफुर देना लादों आरो एसे होनो थाखाय होबायबो अनजिया सामब्राम गुफुरखौ नाफामासो जा मोदोमखादों नोंथांमोना नाफाम जानो मोजां मोनना मोनाथाय आंथ' नाफाम होनबाथाय मोजां मोनथारो ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर आंना ओमफ्राय दाथ' जानाय जाथ'नाय नङा दा उनावहाय जासिगोन आरोना होमब्लाबो बेखौ एसे साखिना नायनि आं है उखुन्दैजोंनो बोरैबा नुलाजोब्बाय साखिनानै खोन्थानोसै आरोना नोंथांमोननो माबादि जामारदों गोथाव ना थावा गोथावलाय जादों ओमफ्राय संख्रि एसे नांबावगौ जादों र' होनोसै आङो गोसोम सोम जाबाय आरोना नै नाफामखौथ' आरो गोसोम सोम नुखायोना न' लोगोफोर